आंनि बिदा सासे दंमोन नोङो फरायनायाव बारा मोजां नङालै थांदो पुलिस खारदो आर्मि खारदो उमुक खारदो ओमफ्राय थेवब्लाबो आङो हार मानिथाराखै जेननायखौ लाथाराखै आरो नाजाथारनांगोन होननानै बे नाजाबाय थानायाव दिनै आङो जथेस्थ' लेभेलाव फैनो हादों आङो हजोंहाय साउथ इण्डियायावहाय थिय'लजिकेल सेमिनाराव फरायहैदों बे खृष्टानफोरनि मोनसे कर्स आं बाहाय मास्टार डिग्री फोजोबदों ओमफ्राय बिनि उनावसो फैफिननानै आङो 12खौ फिनिश खालामदों 12खौ बोरायखाबाय गथ' गथाय मोनबाय आं 12खौ फोजोबदों आरो बिनि उनावसो आङो इगन'आव BA खालामदों ओमफ्रायसो आङो सभियेट इउनिभारसिटियाव MA इंलिससो खालामदों दा मानो जेननो थेवब्लाबो जोङो गोसो बायाखै आरो लाइमोनफ्रा मालाबाबो जेननायखौ दा आजाव सब समाय मोजांखौ सान बेनो मोजांखौ साननाया व्हाट इउ थिंक टुडे उइल डिटारमाइन इउर टुमरो नों जायखौ दिनै सानबाय थागोन बेनो नोंनि गाबोननि फिथाइ जागोन दा बेखायनो मोजां सान नोङो गाबोन मोजां जागोन दिनै गाज्रि सान नोङो गाबोन गाज्रि जागोन नों जेरै सानो बेबायदिनो जायो नोङो मालाबाबो जेखौ सानगोन बेखौसो मावो नालाय दा बे जिनिसा खुब लजिकेल आरो बिराद सिम्पोल एखे समावनो बेयो खुब सिरियासबो आरो